हेल' लोगोफोर दिनै नै गय बागान सिङाव थानानै नोंथांमोनजों एसे मा शेयार खालामसैलाय आङो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन दिनै गय बागान हाबनानै गय फिथाइ खादों आरोना दिनै बेखौनो नायफैदों आङो लेवारबो गिदों ओमफ्राय लेवार दं नामानो दिंखिया मैगंबो खानोसै आंहा दिंखियायाबो जाग्रायानो गैया माथो माबा गोजासो मा होनोमोनलाय बिदिखौ साल दाउखुमै गोजासो बांसिनानो खानोसै आं लोगोफोर दिंखिया मैगं गय बागान खालामदोंना दिनैहाय गय बागानानो बारा साइज नङा नै जोंना एकदमबारे बिफांसो दोनलाबायदोंमोन नालाय गिदिर बिफां दोनलाबायनायखायनो गाम्बारि बिफां सिसु बिफां दोनलाबायो बै खान्थाला जोंनि नोंगोना नङा बै सानजाना जोंनि नङा ने फांनै दंमोन लोगोफोरा आं मोनसे बिफां नुदों आरोना बिराद मोजाङै बिफां नामाथाय मिथिला आरोना हाग्रानि नै साइकेलखौ लांखासिगोन आं गायनानै दोनहैनो गावखुना लांफैनोसै आं मोजां आरोना मा बिफां बेलाय मिथिनो रोङासां दंफांसो ना मा ओमफ्राय आजादिथार आजिखालि नेटजों जि मोजां बोखायो माबायदि थांनो रोङै बायदि नुजोबो बिदि जाबा फुलिफ्राथ' सेस गैला माथो बिसोरो थांग्ला जाखो बिलाइयानो रानजोबो नै बाथावनो बेहाय जि मोजां माबाया बोरमा जाग्रा ओंखारजोब्बाय हाग्राया नोंसोर देन साया जानायखाय नै आराम जाबाय बिफांफोरा बांद्राय सान्दुं जायासैना माखौलाय बांद्राय बागान मालिक जानायखाय मोखाङाव नायनो लाजिबाय नामा नोङो ना थाखा दाबि जानो गिदिंना सिमेन दे बिराद रोमैनिफ्राय आरोना जोंनि गय फिथाइ लाग्राया बेनो फुरा मालकिनखा आरोना एम एस सि जालायनानै गय बागाननि मालिकसो जाबाय नङा आजिखालि मावनोबो हायोलै जेबो नङा साख्रिखौल' आसा खालामनानै लाजायाना मानसियानो माबा थाखुमाबायसो ओइथिं हनै गामसा माबा फेन खान्दा गानलायनायखाय लाजिबायनो दिनै नुजादेरनो एखौनो दुइटा नाखि मालिका बेनो मालिका थाख्ला जालायबाय मालिक जानानै नोंनि सिमियन नोंनि गय बागान माबा बिजनेस बानायनायखौ नायगोन आङो र' मालाबा नायनोसै दे थांगासिनो नों मा बिजनेस खालामो नोंनि बागान माबा बानायनायखौ नायनोसै र' बबेथिं हानखो नायनो जोङो र' बारियाव फारसेथिंजायनिखौ नायाखैमोन जों माने दहायो माबायावल' थांदों जि गोरान नालाय बागानानो जोंना खान्थाला बिराद गोथाव बे खान्थाला जानो गोदैनो बिथिंजाय दोनफैदों माने बियो ना गय बिफाङानो साइज नङा मानो जोंनि गय बिफाङालाय बिदि इसेबो माबा साइज गैया बाइस गैयासो गयानो रानजोब्बाय बोरैबासो सिङाव खलथा जाजोब्बायसो नैबियो सिगुन ने बियो बै गाम्बारि
देद्रायनोसैसो माथो गाम्बारिफोरा बे माबे सोमलि बैयो मेन बागानाथ' गैया माथो नै दंफां गिदिर गिदिर नै बेफोरथ' साइसआनो नङा बे सिसुफ्रा नै बिसोरो गेद्दा गेद्दि हनै बैसोरथ' गाम्बारिफोरा माबादि बे ओरैनो हनै बै बिजौआवनो गैखाला गिदिरबो देरखाबायना बियो हास'बानो जायो थैयाखैथ' बे समाव सम हादो बेखौ दा गोदान सिगुन बागान गायदोंमोन बारा मोजाङानो देरासै माखासेल' देरबाय माखासेया देरनो रोङासै बे देरनो रोङैखौ थासिगोन नामा बिदिनो थासिगोन नामा बे खय बोसोरनि उनाव देरगोनहाय बेलाय हा सिमियन खय बोसोरनि उनाव देरगोन बियो दंफांफोरा फिसा उन्दैया हाबा जाहैलायबाबो देरनाय नङा खोमा देरगोनसोबो खोबनो 10 बोसोर बारबाय 10 बोसोर जाबाय बियो 10 बोसोर दानो 10 बोसोर जाबाय दानो फुराना बिफां थानायखायसो एसे दसे हारसिं थाबाय थानो बानानै नै बिबोनांनि न'आव फैबाय आङो एसे बिस्राबो फुजा होदों नालाय दाखालिनो मिथिखानाय बिजावजालिहा माने फुजा होगोन होननायखाय आं दसे फैथ'बाय आरोना गय बागान हाननायावबो थाथ'बाय थायासै माने बिस्रा दिनै फुजा होगासिनो आरोना बोसोर गोदाननि बोसोरसालिया फुजा एसे गोबाव टाइम लायो नालाय ओंखायनो दसे हेल्प खालामनानै फैनो सानबाय गैया थाङै थुङै आंहा उसुबिदा जानानै होनानै जेबो हेफाजाबखौनो खालामनो मोनासै आरोना दसे ओरैनो थाफैस्लायस्लाय माबाबाय आङो फुरानो खेबनानै लाबाय आं अबाव थांनो आयं अबाव थांनो दामब्रंआव मानो मोजाङैनो थां दे जोंनि माबायावहाय आरोना धोरोमावहाय जोंना फुजाया मोनसेल' नङा जैग'आ मोनथाम मोनब्रै गाहाम जायो नालाय बिराद गोबाव टाइम लायो बोसोराव खनसे खननैल' नालाय बारा जेबोबो मोना जिरायनानै दसे भिडिअ खालामनानै लाफाबाय आङो नों होफाया थाखाय दानहरसै आरोना नै बिसिनाव बिबोनांनाव दसे फैनानै दाबो थाङाखै आंहा नै दे थांदो बिनो हैदो गुरुमान होनो नागिरबाय आरोना दा फैयाखैनो बिस्रा आथिं आखाइ सुहैदों थाथ' अबेयाव
साबो लोंलाबा मेंगुलायनाय जानोसै दे बाबा बिदिबा बिदायसै